खुलुमबाय बे गोजोन मोनाबिलि समाव प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि दानि सानजारि नोगोर। दिनै बे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावखुलियाव जोंनि गोबाव समनिफ्रायनो जिहेतु बर'नि डिमान्ड जायखौ हास्थायनानै बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादोंमोन। दिनै बे हाबाफारिनि सायाव दिनै बर'नि मोनसे गोरोबथा मोनसे रंजाथाव सान हिसाबै दिनै बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिहेतु दाफुंनाया दिनै जाफुंबाय होननानै दिनै जोङो मिथिनानै मोन्दों। बेनिखायनो बे हाबाफारियाव गोबां जोंनि ओनसोलनि हारियारि माहारियारि आफादफोरा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दान्दिसे सम बिथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे रंजानायखौ जोङो दिन्थिफुंनो नाजागोन। जे जोंनि केमेरामेन मुस्रि कानुन बसुमतारी बिथांखौ बे केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबाय। दिनै बेयाव बे जिहेतु बर'नि जि डिमान्ड बे डिमान्डनि दिनै दाफुंनाय सानाव गोबां रायजोफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बे रंजानाय हाबाफारिखौ दिनै जोंनि केमेरानि गेजेरजों जों दिन्थिफुंबाय थानो नाजागोन। दिनै गोबाव समनिफ्राय नांथाबनानै जितु खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, NDFB बायदि बायदि बर'नि हारियारि माहारि आफादनि नांथाब नाजानाय बे नांथाब नाजानायनि जे मोनसे मोननांगौमोन बे मोननांगौ जिहेतु मोनथायखौ दिनै जोङो मोननो हाबाय। बे मोननो हानायनि गोजोनजों दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय मावखुलियाव दिनै बर'नि मोनफ्रोमबो हारियारि माहारि आफादफ्रा बेयाव नुजाथिफैदों आरो गावसिनि जिहेतु गोजोननाय बे गोजोननायखौ बिथांमोना जोंनि भिडिअनि गेजेरजों जों दिन्थिफुंनो नाजागोन। खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै दिनै रायजो राजाफोरनि जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानाया दिनै जाफुंबाय होननानै जों मिथिना मोन्दों। दिनै रायजो राजानि सिगाङाव मा मोननो हादों, जोंहा मा लाब जादों, बेनि सायाव मा बुङो? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै फेमिलिखौ आङो साबायखर बावबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै बेसेबांबा गोबाव समनिफ्राय बर'आ मोनसे हारिनि थाखाय मोनसे सेपारेट बड'लेण्ड दाबिदोंमोन। बे दाबिनाया फैयै फैनानै खेबथाम सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिया थांनाय 22 अक्ट'खालि जानानै थानायबो गोबां दफाफोर दङ जोंनि बर'फोरनि थाखाय। दा बेवहाय बुंनांगोन जे जोंनि बड' कसारि अट'नमास काउन्सिल बियो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसना थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो 9टा दाबिखौ लानानै जे बड'लेण्डनि बायजोआव थानाय BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे बर' कसारि काउन्सिल, बायजोआव थानाय बर'फोरनि सोलोंथाइ, रांखान्थि बिथिङाव दावगानो थाखाय नाजाबोदों। बे हिसाबै सुक्तिजों लोगोसे इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि सेथि जाय एजेन्डा जे बायजोआव थानाय 21 गं जिल्लानि बर'फोरनि थाखाय मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, दिनै आसाम सरकारा केबिनेट मोनसे डिसिसन लाबाय जे 21 गं गामि बागे रायजोआव जोंनि बर'फोरनि थाखाय, बायजोनि बर'फोरनि थाखाय मोनसे गावखुंनो हानाय बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै अनुमोदन होबाय। बेनि थाखाय जोङो आसाम सरकार आरो जोंनि मानगोनां MP बिथां बिश्वेश्वर दैमारिखौ बाख्नायनांगोन जे बिथाङा बायजोनि बर'नि थाखाय जोबोद नाजादों। जोंनि बायजोनि बर'फोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोबोद नोजोर होदों, बेखौ जों मिथिना मोन्दों। आरो लोगोसेयैनो जोंनि जेसेबांखि 21 गं जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि मावथिफोर दं बिथांमोनखौबो आङो जोबोद गोजोननाय बाख्नायदों। आरो लोगोसे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि
आरो बिदिनो एजुकेटिभ बडिनि गासै मावथि बिथांमोनखौ आं दिनैनि बे गोथार बुब्लियाव आङो बिथांमोननिसिम हाजासे साबायखरखौ बावदों जे जोंनि बायजोनि बर'फोरनि थाखाय जे बे मोनसे मोजां मोनसे जे जोङो खुंथाय मोनबाय मोनसे गाव खुंथाय मोनदों बेनि थाखाय आं गोजोननाय बावदों लोगोसेयैनो जे दिनैहाय जे मोनसे केबिनेट मोनसे माबा डिसिसन लाबाय जे बायजोनि बर'फोरनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि थाखाय जे एस'सियेट लेंगुवेज बर'नि थाखाय जे बाहायनो हानायनि मोनसे जे केबिनेट मोनसे डिसिसन लाबाय जोंनि थाखाय थुनलाइनि दावगानायाव जोबोद हेफाजाब होगोन आं बेखौ गोजोननाय बावदों आरो गासै मावथि फारिया बिथांमोनखौ फिन गोजोननाय बावनानै आं बे दिनै हाबाफारिखौ जाफुंसारथों आरो इयुननि जोंनि जानो गोनां बिके WSCआ जाहाथे मोजाङै मोनसे मडेल मोनसे अट'नमास काउन्सिल जागोन आरो बे मडेल अट'नमास काउन्सिला गुबुनफोरनिख्रुइबो साबसिन हाबा मावनानै जोङो देखायनो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव मिजिंथिबाय गोजोन्थों। गोबाव सम बर' फरायसा आफादनि नांथाबनाय NDFBनि नांथाबनाय खौसे बर' सुबुंनि आफादनि नांथाबनाय जिहेथु दिनै मोनसे जिहेतु नांथाबनायनि गेजेरजों मोनसे बर'आ मोनसे माबा मोननो हाबाय काउन्सिल जे बे काउन्सिलनि सायाव बर' फरायसा आफाद जानानै नोंथाङा माबायदि बुंनो सानो बा माबायदि बेखौ माबायदि बरायनो सानो? गिबियावनो बिटिआरनि बायजोनि जा बर' रायजो बिथांमोननि थाखाय जा बर' माहारि आफादफोरनि जा दाबि दंमोन जे बर'नि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जा दाबि होबोगासिनो दंमोन बे लेखायै इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसननि नाजानाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बड'लेण्ड सोमावसारनाय बे मोननैजों ज'यै थांफानानै दिनै मोनसे सुक्ति जादों बिटिआर एकर्ड दा बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दा बे जोंनि बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे दानाय जादों बेखौ जोङो फरायसा आफादनि जानानै जों गोबां समनिफ्रायनो जोङो बरायबोबाय थादों आरो आल्टिमेटलि दिनै बे आसाम केबिनेटआव जा डिसिसन लाबाय बेनि थाखायबो जों बरायो आरो बेजों लोगोसे जोङो दा बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय जा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंजानाय जादों बे काउन्सिलखौ जाहाथे दुलाराय बर' माहारियारि आफाद लोगोसे बर' रायजो गासिबो ज' जानानै इउनाइटेडलि बर'नि दावगानायनि थाखाय खामानि मावलाङो जाहाथे फारफ्रोमथिंबो जिकुनु बिथिंथिंबो जों बर'आ दावगालांनो हायो बेखौ नोजोर होनानै जाहाथे बर' रायजो राजाफोरखौ लानानै माहारियारि आफादफोरा खामानि मावो जों बेखौनो खावलायगोन आरो जोंबो हाजासे बेयाव बाहागो लागोन। दिनै बे जिहेतु काउन्सिल बे काउन्सिलनि गेजेरजों जोङो बर' फरायसा आफादा बेसेबांसिम दावगालांनायखौ रायजो राजानिसिम बुंनो हागोन? बे काउन्सिलनि गेजेरजों जिहेतु गभर्नमेन्टनिफ्राय जों जि एलटमेन्ट्सफोर मोनो बे एलटमेन्ट मोननायफोरखौ जोङो रायजोफोरनिसिम हैनो हानाया बे जोंनि बिबान जागोन। जोङो बे काउन्सिलखौ सामलायनाय माने बे सामलायनायनि गेजेरजों जों जा आसनिफोर फैयो जा जोंनि बर' रायजोफोरनि थाखाय जा आसनि फैयो बे आसनिफोरखौ जों बर' रायजोनिसिम हैनो हानायानो जोंनि थांखि जागोन। लोगोसे बर' माहारिखौ डेभलपमेन्ट खालामनो थाखाय बे काउन्सिलखौ जों जेरै हायो जों बिदि बाहायनो नाजानांगोन। फुल 100% बे काउन्सिलखौ जुदि जों बाहायनो हायोब्ला बेनि पावार्स एन्ड फांसनफोरखौ जों बाहायनो हायोब्ला जोंनियाव डेभलपमेन्टआ फैगोन बे रोखा आरो बै डेभलपमेन्टखौ मोननो थाखायनो जोंनि गासैनिबो नाजानाया बे थांखि जानांगोन। बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनैनि सानखौ माबायदि बरायनो सानो आरो दिनैनि साना बेसेबां गोनांथि होननानै सानो बर' समाजनि थाखाय? गिबियावनो आं दिनै बे रंजानाय सानाव 24 हेडलाइन्स बर' रादाब पर्टेलखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। मानो होनोब्ला दिनैनि जा सान जोंनि जा बर' सुक्ति थामथि बर' सुक्ति बे बर' सुक्तिनि जा दफा बे दफाखौ दिनै इमप्लिमेन्ट खालामहैदों। मानो होनब्ला बिटिसिनि बाहेरायाव थानाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय 24 जिल्लाफोरखौ लानानै दा BKWSC दिनै केबिनेटआव पास खालामबाय आरो बे पास खालामनाय लोगो लोगोनो
बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान आरो बे मोनसे मा जाहैगोन जारिमिनारि मोनसे सान हिसाबै गोसोखांथाव सान जानानै थागोन दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय आरो साबायखर बावहरदों आसाम सरकारखौ मानो होनब्ला जोंनि बेसेबा दिन सिगांनिफ्राय सोमावसारबाय थानाय बा माने बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जा मोनथाय बा अट'नमास काउन्सिल दाबिबाय थादोंमोन दिनै बे मोगथां महर जाबाय होनना बुंब्लाबो बारा बुंनाय जाया बेनि थाखायनो गोजोननाय मोनदों आरो लोगोसेयैनो बेजों लोगोसे जे बर' रावखौ सरकारि राव हिसाबै बाहायनो जा बिथांखि लाबाय दिनैनिफ्राय जा बाहायसिगोन होनना बिथांमोना केबिनेटआव पास खालामबाय बेखौबो लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय प्राइमारि टिचार एस'सिएशननि जानानै दिनैनि बे काउन्सिलनि जिहेतु मोननाय बर'नि जिहेतु मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ मोननायनि गेजेरजों नोंथाङा नि आफादनि जानानै बे काउन्सिलखौ बरायनायाव माबायदि बरायनो सानो नोंथांमोना? आच्छा गिबियावनो नोंथांमोन खौरांगिरिखौ आङो बरायग्रोबाय दिनैनि नैबे जा आसाम सरकारा दिनैनि 7 अक्ट'नि गेजेरजों बर' कसारी अट'नमास वेलफेयार काउन्सिलखौ दाफुंनानै होनायाव दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जानानै आं गिबियावनो आसाम सरकारखौ साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि नैबे समसिम सफैनो हानाय जा आउट अफ बिटिसिआव थानाय गं 21 जिल्लानि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ राजखान्थियारि रांखान्थियारि सोलोंथायारि जौगानायनि थाखाय जा मोनसे सिमां नुनानै इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसना दिनै गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै जाबायदि मोनसे बर'फोरनि थामोनथाखौ रैखाथि होनो हानाय जा मोनसे प्रसेसआव लाबोनो हाबाय आं बेनि थाखाय खौसेथि बर' सुबुंनि आफादनि मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोनखौ बरायग्रोबाय आरो बेखिनियाव गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा गोबाव समनिफ्राय जिहेतु नांबोनानै बे दिनैनि बे मोननांगौखौ मोनबाय बे नांबोनाय आफादफोरनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना जिहेतु दिनै NDFB फरायसा आफाद आबो बायदि थुनलाइ बेखौ मोननो थाखाय थुनलाइ बेथ' मोनसे गोजोनथाव रादाब दिनै सारा भारतआव 1987 मायथाइनिफ्राय बर'आ सेरखाय बेरखाय जानाय जा बर'आ नोरजिया जानानै थानाय समाव जोंनि बर'खौ खौसे खालामनो थाखाय जोंनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जा खौसेनि बेन्दोंजों बोनथुमनानै 1987 मायथाइनिफ्राय आन्दलन खालामनानै आरो जोंनि मोननांगौ मोन्थायखौ आन्दलन खालामै दिनै जोङो बर' माहारिया 1993 मायथाइनिफ्राय लानानै जों 3 एकर्ड जाबायमोन बे 3 एकर्डआवबो जों दिनै बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सदियासिम आन्दलन खालामदोंब्लाबो नाथाय जोङो बुरलुंबुथुरनि साहाब्लाबो जों दानख' जानानै थालांबाय दा अब्लाबो बे दानख' जानाय थानांनायाव जों दिनै बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ जि मोनदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बे बेलायाव जोंनि माहारियारि आफादफोराथ' बुंनांगौ जेबो गैया दिनै बयबो माहारियारि आफादफोरा वेलकाम खालामनांगोन मानो होनोब्ला जों मोनसे समाव नोरजिया जानानै दंमोन दिनै जों राजखान्थियानो जा रांखान्थियानो जा दिनै बे बेलाखौ मावफुंनो थाखाय जों दिनै मोनसे जोंनो जे आसाम सरकारा मोनसे सुबिदा होदों बे सुबिदाखौ बरायनायाव जोङो बयबो बरायनांगोन आरो बे बेलायाव आङो मोनफ्रोमबो आफादखौ आं दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जानानै खावलायो जाहाथे बयबो आफादाबो बे जोंनि काउन्सिलखौ बरायनांगौ। नों फैसा गोजानबानो जाबाय दिनै गोबां बर'नि माहारियारि आफाद जेरै NDFB बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव दिनै काउन्सिलखौ जों मोननो हाबाय गामिनि रायजो राजानि जानानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैहाय नैबे मोनाबिलि समाव EVPनि दिनै मावखुलि नैबे लांगोनायाव नैबे समाव
दिनैहाय गोबाव साननिफ्राय गोबाव बोसोर नाजाथाबनायनि जाहोनाव दिनै जा आसाम सरकारा जोंनो बर' हारिनि इयुन जोलैनि थांना थानायनि आरो बर' हारिया थांना थानायनि थाखाय जा इउपिपिनि नाजानाय आरो बर' हारिनि गासिबो आफादफोरनि नाजानायाव दा जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होबाय बिनि थाखाय आङो गोजोनपुर गामिनि रायजो जानानै गासैबो आफादफोरनिसिम आङो गामिनि जानानै आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों दिनैहाय बे समाव जोङो मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सम बे समखौ लानानै जोङो गासै बर' हारिया जोङो दुलाराय आसामावनो बिटिआरनि बायजोआव थानाय गासैबो बर' हारिया दिनै रंजानांगौ आरो रंजानायनि सान आरो बेखौ लानानै जोङो बर' हारिया इयुनाव दावगालांनो थाखाय बयबो जों साखाफारा जानांगोन बयबो जों गावबा गावनि खामानिखौ मावनानै जोंनि जिथु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलखौ जोङो मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय बयबो नाजानांगोन आरो बेखौनो होननानै आङो दिनै गोजोनपुर गामिनि रायजो जानानै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दिनै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मोनफुंनो हाबाय बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन दिनै आसाम गभर्नमेन्टआ जा केबिनेट डिसिसन लाबाय बे मोननै बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेजों लोगोसे बर' रावखौ गासै आसामावनो नैथि लेंगुवेज हिसाबै जा बाहायनो मोन्थायनि थाखाय जोङो थामथि बर' गोरोबथा बेनि जा एकर्डआव फैनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानायखौ जों बयबो बरायदों सानजारि नोगोराव नोंथांमोना नुदों जे गासिबो आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि गोरों गोरा रायजो राजाफ्रा बेवहाय दिनै गोसो खुसियै रंजाफैदों आरो बे रंजानाय हाबाफारियावहाय जोंबो बिनि बाहागोदारि जानानै गोजोननाय मोनदों आरो मोनसे खोथा रमान आन्दलननि उननिफ्राय जाय बर' रावखौ आसामाव जोंनि थागिबि राव बर' रावखौ नैथि लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन गोबां नाजागिरि बिथांमोना दिनै रुंसारि जालांबाय गावसोरनि मेगनजों बिथांमोना नुलाङाखिसै खिन्थु बै नाजागिरि जायफ्रा सान्थौगिरि बिथांमोनखौबो जों दिनैनि जा जाफुंसारनायनि गेजेरजों जों बिथांमोना सोरगोआव दं जेरावखि थाया मानो जों गोसो गोरबोजों आफादनि जानानै गासै बर' हारिनि जानानै बिथांमोनखौ जों सुंग्रिदों गोसोखांदों जे बिथांमोननि लामा दिन्थिनायनि थाखाय जोङो दिनैहाय बे जा जोंनि गोबाव समनि जाफुङै हाबाफारिमोन गभर्नमेन्टआ जेखौ मावफुंनो लाबाय बिनि थाखाय जों गभर्नमेन्ट आरो लोगोसे जोंनि गासै खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन जेसेबां अर्गेनाइजेसनफोर दं बर' फरायसा आफाद आबोब आरो दा सागानगिरि NDFB बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों बेजों लोगोसेयैनो दिनैनि समावहाय जोंजों नांथाबबाय थानाय बर' इस्युनि थाखाय नांथाबबाय थानाय जोंनि मानाव गेदेर MP बिस्वजित दैमारि बिथांखौबो जोङो दिनैनि जोंनि रंजानायनि हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथांखौबो जों साबायखर बावदों आरो दिनै बे नोंथांमोननि हाबाफारियाव मा हाबाफारि लानानै दिनैनि हाबाफारिखौ बरायनाय जादों जोङो मोनाबिलि जानाय लोगो लोगो जों आलारि बाथि सावदों बेजों लोगोसे नोंथांमोना नुदों जोङो दान्दिसे सावरायबाय गुबुन गुबुन आफादफ्रा बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर बाहागो लाबाय फरायसा आफादनिबो लादों आबोबनिबो लादों NDFBनिबो दं आरो जेसेबां बर'नि एलाइड अर्गेनाइजेसनजों लोगोसे गोरों गोरा धोरोमारि गौथुमनि दैदेनगिरि गासिबो बेवहाय नुजाथिफैदों हारिमु आयदानि बिथांमोनाबो दान्दिसे मोसाफुंनानै दिन्थिफुंबाय आरोबाव जा मेथाइ खनगिरि बिथांमोन दं बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो नोंथांमोनखौबो मेडियानि जायफ्रा कभारेज होबाय थादों नोंथांमोननोबो साबायखर जासिदों जाहाथे नोंथांमोनाबो दिनैनि बे रंजानाय बुब्लियाव नोंथांमोनाबो बाहागो ला खौरांजों लोगोसे नोंथांमोनखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों आरो दिनैनि बे रंजानाय साननि गेजेरजों आं मोनसे जोबथा कुइसन सोंनो सानदों दिनैनि जिहेतु बे रंजानाय गामिनि न'खरफोरनिसिम मा मेसेज होनो सानो जिहेतु जोङो नैबे मेसेजखौ होनो सानदों जे जोङो बर' हारिनि जा गोजोर थामोनथा बिनि आगानसे जों आवगायलांनो हासिगोन खालि जोंनो खौसेथि आरो बयनिबो हेफाजाब
बर' रायजोनि हेफाजाबखौ जों मोनोब्ला जोंनि दैदेनगिरि गासै दैदेनगिरिफ्रा खामानि मावनो साहस मोनगोन आरो जोङो आवगायलांबाय थानो हागोन। आरो बे जों दिनैहाय बिटिए दिनै बाहेराव दा बिटिआर जाबाय बिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जा थामोनथा बे थामोनथाखौ जोङो नैबे काउन्सिलनि गेजेरजों जों मावफुंनो हागोन जों आसा खालामदों। दिनैहाय जोंनि बर' माहारिनि गोदोनिफ्राय आरो दानि जिथुनाखि सोलिबाय थानानै भारत सरकार आसाम सरकारजों जिथुनाखि गोरोबथा जानानै नैबे इपिपिअनि जि आसाम सरकारजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि थामोनथायनि थाखाय जा बर'नि समस्या आरो जेंनाखौ बोस्रांनो थाखाय इपिपिअ बर' कसारि वेलफेयार ससाइटि दिनैहाय जोङो बर' हिसाबै जोङो मोननो हादों आरो बे बर'नि गांनाय उखैनाय आरो थामोनथायनि थाखाय इयुन जोलैनि थाखाय दिनैहाय बर' कसारि वेलफेयार ससाइटिजों जोङो आउट अफ बिटिआरनि जिथुनाखि बर'फोरनि थामोनथाय आरो इयुन जोलैनि थाखायहाय मोजां रिजाल्ट लाबोगोन आरो बै रिजाल्टजोंनो जोङो इयुन जोलैखौ जोङो थांना थानो हागोन होननानै आङो बारग' धेमाजि जिल्ला एनडिपिपिनिफ्राय आङो दिनैनि दिनखौ लानानै आरो दिनैनि नैबे रंजानाय हाबाफारिखौ लानानै आङो साबायखर हरदों आरो बै साबायखर हरनायनि गेजेरजों दिनैनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारियाव गेरेमसा हारिया दाजालांगोन आरो इयुन जोलैखौ जोङो बै समसिम जोङो जोंनि आबै आबौनि जिथुनाखि दोनलांनाय नेरसोन बै नेरसोनफोरखौ जोङो दिनैहाय मोननो हाबाय आरो बै नेरसोनजोंनो जोङो दिनैहाय बर' हारिया दिनै गेरेमसा महर मोनबाय आरो बै गेरेमसा महर मोननायनि गेजेरजोंनो बर'नि इयुन जोलैया निस्सय मोजाङै मोजां जोंनि नैबे इन्डियानि बिथोरावहाय बा जोंनि आसामनि बिथोरावहाय जोङो साबसिन हामसिन जोङो हारि दानो हागोन होननानै आङो निस्सय बारग' एनडिपि जानानै आङो फोथायगोन आरो फोथायनायनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफोरा इयुनाव जा हाबाफारि मावनो गोनां दङ जिथुनाखि हारिमायारि जिथुनाखि जोंहा दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाहाय हारिनि थाखाय मोजाङै मोजां खामानि मावनानै इयुन जोलैनि सिन्था धारना खालामनानै जाहाथे खामानि मावलाङो आं बेखौ बारग' एनडिपि जानानै आङो साबायखर बावदों आरो बे साबायखर बावनायनि गेजेरजों दिनैनि जा एसेमब्लिनि पास जानाय बे पास जानायनि जायफोर दफाफोर दङ बै दफाफोरखौहाय थाबनो इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेरजों जाहाथे हारिनि आरो जोंनि इयुन जोलैनि मोजां सिन्था धारना खालामनानै खामानि मावलांगोन आङो बेखौ फोथायनानै दिनैहाय बराय जिथुनाखि दिनैनि जा आउट अफ बिटिसिनि जा इपिपिअनि दाबि बा जोंनि जिथुनाखि बर' कसारि वेलफेयार ससाइटि बेखौ मोनफुंनो हाबाय बेखौ मोनफुंनायनि गेजेरजों आङो एनडिपिपिनि जानानै धेमाजि जिल्लानि जानानै आङो बे रादाबनि गेजेरजों मोनफ्रोमबो बर' रादाबनि गेजेरजों आङो साबायखर बावहरबाय गोजोन्थों।